ओरैनो थास्लायस्लाय आरो मानसिनि लाइफआवलाय आरो मा थास्लायस्लाय माने बेखौनो जि बुस्थुखौ फिसिनो ओमफ्राय थाइसे थाइनै मोनगोन होननानै आसा हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन खेबसेयाव बरायहरनाय थाबाय थ' आसा खालामो नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांगोन ओमफ्राय नायना मोजां मोनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो लोगोसेनो लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो लोगोफोर अखासो फ्रि थाइफ्रिहांबाय आरो ना बेनिफ्राय मा होनो नोंथांमोननोहाय आं मा शेयार खालामलांनो नागिरदों थ' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय थ' दे बिदिब्ला दोननाय लोगोफोर हांसो फार्म खुलिबाय आरो आं लोगोफोर हांसो फार्म नै माब्रैल' लाबोगोरदो ओमफ्राय लाबोदेरगोन आरो ना लाबोबावगोन नै ओमफ्राय बिदि आथुवा सोंथिंना दोनदों आरो ना मा होनो बै बाजो सिला बेफोरो लाना थाङोना ओमफ्राय सैमाफोरबो फायसोयो इखायनो माने गोरलै नालाय नायस्लाबनो हाया मानो हाया हगारना होनो मानो बेखायनो इदि सोंदिंना दोनदो आरो ना माब्रैल' लाबोगोरदो आरो लाबोदेरगोन आरो ना थ' नोंथांमोननो आं बेखौनो शेयार खालामनो होननानै देखायनो होननानै बे भिडिअखौ ससेबाबो लाबोनाय जाबाय आरो हांसो फार्म खुलिदों आं लोगोफोर बेनिफ्राय लाबोदेरगोन बेबो फुजासेमल' फिसिनाय जागोन आरो ना बेखौ सोरनोबा जुदि नांगौबा लांफैनो हागोन देनां जाहोनाव आंनियाव नै दाखालि सुनिबारावनो लाबोनायमोन आरो बेखौ मासेयावनो 100 लादों आरो ना बिराद दामखा हांसोआ ओंखायनो उनाव बायदेरगोन होननानै लाबोजोबद्रायनो हायासै आरो